बेलाय हामबाय मीडिया रंनो नरक जतन साइमानो जे आं किसुदिन सिगां दिल्लीआव थांगै नरकनि मीडियानि बिसंतोबो आं साका जे दिल्लीआव थांगै जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुवेल रंजिनो आं कायसा साबमिट खालामनि जे त्रिपुरा हास्टेव कायसा ट्राइबेल रंनि बागै जोंनि जनजाति रंनो ट्राइबेल यूनिवर्सिटी खुंलांनायनि बागै दिनै बो लेटारनो एक्सेप्ट खायै आनो चिठी रहका ते अंडर सेक्रेटरी गवर्नमेंट ऑफ इंडिया बर वानो चिठी रहका जे निनी उ चिठी जे रिमानी मो जों एडुकेशन डिपार्टमेंट नो पार्सु खायका मनो जाचाय खायनानि बागै मनो उनकोननि बागै नायनानि बागै आबानि बागै नो चिनी हाकतनि जतनि बख्रक प्रधानमंत्री यशस्वी नरेंद्र मोदी जी नो बेलाय बेलाय हामबाय ते जुवेल रंजनोबो हामबाय ते त्रिपुरा हास्टेनि मंत्री अक्रा मंत्री बख्रक चिनी बरम गोनां प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह जी नोबो हामबाय कारण ट्राइबेल यूनिवर्सिटी सारा भारतवर्ष कायसा आंध्र प्रदेश दङ ते विकल्प हिसाबै चिनी नॉर्थ ईस्ट नि बिजिंगो त्रिपुरा हास्टेआव खुलंनानै बागैनो आं कय मुंबलाय माने ओ कय मुंबलायनि बरक आनो एक्सेप्टेंस रहका कय मुंबलाय ठीक दङ खुलगै मानो नै खुलगनाय नै बरक चिठी रहका ओ चिठी वो बरक डिपार्टमेंट एडुकेशन डिपार्टमेंट में बरक चिठी न पार्सु खायका आबानि बागै न जत्तन लुकरनि बागै हामनाय चिनी जनजाति रंनि बागै चिनी त्रिपुरा रंनि बागै जों कायसा यूनिवर्सिटी मानो बेलाय तंथमनि खबर कारण जे दफा शिक्षाओ आगुगुमाया शिक्षा दीक्षा उन्नति इंगुमाया ओ दफा कोनो दिन उन्नति मंगयो मेन हंगाय लेखापड़ा सिनांगो शिक्षित सिंना नांगो दफा समाज आगुंना थांगाय शिक्षा दीक्षाओ बेलाय न आगुंना नांगो आबानि बागै न चिनी बर रंनि बागै अनेक समय चिनी बर रक 12 पास खायमान परे ए यूनिवर्सिटीआव थांगाय चान्स माया कलेज थांगाय चान्स माया ताबुक जखन यूनिवर्सिटी चिनी बर रंनि बागै सिमिनो आलादा खाय जदि नों हागाय चिनी बसाबोति जतन सुजुग माननाय चिनी बसारक जतन जगा परिनानै सेबसाब माननाय चिनी करि बररक बसाबरक जतन सुजुग माननाय आबानि बागैनो चिनी देशनि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हामबाय जुवेल बेलाय हामबाय रियो ते चिनी देश चिनी राज्यनि मुख्यमंत्री बेलाय बेलाय हामबाय